जोंनि बिपिएफ दोलोनि मानाव गेदेर आफादगिरि हाग्रामा महिलारि सारा थांनाय बिटिसि इलेक्शननि सिगां गोबां इलेक्शन जि मेल मिटिङाव जोंनि बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोना नुजाहैदोंमोन आरो बिपिएफआ सिडब्लिउसिआव लानाय रिजुलेसन हिसाबै मोनबा गेरेन्टिनि खोथाखौ बुंबोदोंमोन। हा गैजायैफोरनो हानि पाट्टा होनाय, जाय सेंग्रा सिख्ला लाइमोन सेंग्रा सिख्ला साख्रि मोनासै बा फरायनो थाखाय सुबिदा मोनासै बिथांमोनहा गावनि आथिङाव गसंनो थाखाय 2 लाख करि रां अनसुंथाइ होनायनि खोथाखौ बुंबोदोंमोन आरो जाय बिमा माहारि सेल्फ हेल्प ग्रुप आब'मोन बाजैमोन बिथांमोननो सेल्फ हेल्प ग्रुपनो रां अनसुंथाइ होनायनि खोथाखौ बुंबोदोंमोन आरो सिनियर सिटिजेन आरो स्पेशल पार्सन जाय बेंगुरा आरो बैसो जानाय बिथांमोननो राङारि अनसुंथाइ होनाय बाथ्राखौ बै समाव बिपिएफनि गोबां दैदेनगिरिफ्रा मेल मिटिङाव बुंदोंमोन आरो जोंहा बिपिएफआ रिजुलेसनबो लादोंमोन। थिग रायजो राजाया जोंखौ अनसायबाय, मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय बिपिएफ दोलोनो भट होबाय आरो बेबादिनो सरकार दाखांनायनि उनाव फ्राय 4 मासनि गेजेरावनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा थांनाय इलेक्शनाव खोथा होनायफोरखौ मोनबा गेरेन्टिखौ मावफुंबाय। मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बिटिसि बड'लेण्ड एकर्ड डे बिटिसि एकर्ड डेआव बेखौ जागायदोंमोन। दा जोङो समष्टि वाइज रानलांगासिनो दङ। सानसेयाव फ्राय 10टा समष्टि बा 8टा समष्टियाव जोंहा बे राननाय हाबाफारिया सोलिदों। दहाय फुङाव काजलगाव समष्टियावमोन, दा निस्मा समष्टिनि खैला मैलायाव जों दिनै चेक डिस्ट्रिबिउसन हाबाफारियाव बाहागो लाफैदों। आं बाव बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोंहा बेल' नङा, जोङो 5000 सेंग्रा सिख्लानो 2 लाख करि 100 कौटि रां मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि सरकारा होदों। 50 कौटि 33,000निफ्राय एसे बारा सेल्फ हेल्प ग्रुपआ 15,000 करि 50 कौटि थाखा मोनगोन आरो बेनिफ्राय जाय दुखियाफोर हाजिरा खामला मावनानै जाग्रा 10,000 करि 50,000 मानसिफ्रा मोनगोन। सिनियर सिटिजेन आरो डिसेबल पार्सनफ्राबो 10,000 करि फैसा मोनगोन। हा गैजायैफोरा हा पाट्टा होनाय, बे मोनबा गेरेन्टिनि हाबाफारिया सोलिगासिनो दङ आरो बेल' नङा, थांनाय बिटिसि एकर्ड डेआव आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा चिफ गेस्टमोन आरो बिथाङा बिटिसि एकर्ड डेआव खोथा होलांदों 15,000 बिटिसिनि लाइमोन सेंग्रा सिख्ला साख्रि मोनैफोरनो 2 लाख करि 300 कौटि थाखा हरनाय खोथाखौ बिथाङा बुंलांदों। ओंखायनो आङो बिटिसिनि सासे नागरिक हिसाबै आसामनि चिफ मिनिस्टार आरो जोंहा बिटिसिनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार बिथांमोनखौ साबायखर बावो आरो जे 15,000 सेंग्रा सिख्लाफ्रा एमएलए इलेक्शननि उनावनो बिथांमोना बेखौ 2 लाख करि मोननो थांगासिनो दङ गावनि आथिङाव गसंनो थाखाय। आं सानो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा मोजां हाबाफारि लादों आरो रायजो राजानि खोथा होनाय बादै खोथा मावदों। थांनाय बाराव गोबां इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा खोथा होनायफोरखौ खामानि मावाखैमोन, गोबां खोथा होबोदोंमोन, टटेलि फेलार जादों। नाथाय हाग्रामा महिलारि सारा कमिटमेन्टखौ लाखियो। हाग्रामा महिलारि सार माने कमिटमेन्ट, हाग्रामा महिलारि सार माने गेरेन्टि। ओंखायनो जोंहा मोनबा गेरेन्टिखौ मावफुंनायाव दा लाहार फाहार जागासिनो दङ। बिथाङा उल्था बुंदों, बिथांनि नुनाया बेक ग्लाससो, उल्थाखौसो नुहुरो बियो, सिगांनिफ्राय नुहुरा। ओंखायनो बे बेक साइडसो नुहुरदों, बियो बिपिएफखौ नुहुराखै। मानोना बियो गावसिनि इउपिपिएलखौसो नुदों। इउपिपिएल माने कारापसन, इउपिपिएल माने जोंसो बुंग्रोदोंमोन बे बाथ्राखौ, फेरेंगाया जोंनिफ्रायसो खावदों। जों बुंबोदोंमन प्रमद बर'नाव अबे स्कुला भेन्सार, बे भेन्सारनि लिस्टआ गैया। प्रमद बर'आ जेला सरकार सालायदोंमोन, फेरेंगाया अबे स्कुला भेन्सार बिनि लिस्टआ गैया, नाथाय फेरेंगानाव दंमोन अबे दैमानिफ्राय बेसे अन्थाइ फैयो, बेसे फैसा फैयो, बे बाथ्राखौ जों बुंबोदोंमोन। दा बिथांमोनहासो करापसन खालामदों, बिथांमोनहा रायजो राजाजों अनसायजायाखै। बेनो जो प्रमान, थांनाय बिटिसि इलेक्शनाव रायजो राजाया टटेलि इउपिपिएलखौ जोगारदों। मानोना बिथांमोनहा बुंनाय बादि खामानि मावा। दिनै रायजो राजाया जोंखौ अनसायदों, खामानि मावनो थाखाय जों सुबिदा होदों। जों ओंखायनो सोर मा बुङो बुंलांबाय थाथों, नाथाय सान हर बिटिसिनि रायजो राजाखौ सिबिनाया जोंनि हाबाफारि, बिटिसिनि रायजो राजानि थाखाय खामानि मावनाया जोंनि थांखि। बिटिसि ओनसोलनि सेंग्रा सिख्लानो साख्रि होनाय, बिटिसि ओनसोलनि लामा दालां बानायनाय, बिटिसि ओनसोलनि फरायसालिफोरखौ सरकारि खालामनाय आरो बिटिसिनि नोगोर जेंना गोनां नागरिकफोरनि जेंनाखौ सुफुंनायानो बिटिसि सरकारनि दायित्व होननानै आं साननानै लायो। डिसि सेक्रेटारि बिथांमोना सालारि मोनाखै होननानै मैया प्रेस मिट होदों, बेनि सायाव दानि सरकारनिफ्राय मा थांखि? जोंहा मानाव गेदेर इएम सार बिथांमोन दङ बा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बिथांमोन दं। बिथांमोनहा इसेयाव मिटिं सावरायनानै थांखि लागोन आरो बेखौ नायनो थाखाय जोंहा बिटिसिनि अफिसारफोर दङ, बेखौ नायबिजिरगोन आरो जाय बिथांमोनहा जास्टिस मोननांगौ जास्टिस मोनगोन आरो जाय बिथांमोनहा इलिगेलि
थांनाय इउपिपिएल सरकारा गोबां खामानिफोरखौ इलिगेलि मावदों जुदि इलिगेलिबा आयेना बेखौ नायगोन दा ओंखायनो बियो ल' एन्ड अर्डारनि खोथा लिगेलि आरो इलिगेलखौ नायनो थाखाय जोंहा डिपार्टमेन्टेल अफिसारफोर दङ ओंखायनो आं सानो बिटिसिनि सिटिजेनफोरखौ जास्टिस होनाय खामानिया बिटिसिनि सरकार ओंखायनो बिटिसिनि सरकारा साफ्रोमनोबो जास्टिस होनो थाखाय नाजागासिनो दङ